खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानांगौ PMAOIG न'नि मुङावहाय गोबां बिनायसाफोरनिफ्राय बा गोबां रायजो राजाफोरनिफ्राय रां लानाय नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय फुटेजखौ नायनानै लालाय बिनि मुङा निर्मल बसुमतारी राङापारा हालामनि सिङाव थानाय सराइबाहि गामिनि बे निर्मल बसुमतारीया सिगाङाव बबे राजखान्थि हान्जानि आं बेखौ मिन्थिया नाथाय BTC बिसायख'थिनि साननैसो आगोलाव निर्मल बसुमतारीया BPFनि सानैसो सोद्रोमाफोरजों बेरायफादोंमोन BTC बिसायख'थि जायनि साननैसो सिगाङावनो बे निर्मल बसुमतारीया BPF हान्जाखौ नागारनानै UPPL हान्जायावहाय जइन जाहैदों दा निर्मल बसुमतारीया BJPनि माखासे सोद्रोमाफोरजों जयै लोगो जानानै PMAOIG न'नि मुङावहाय गोबां बिनायसाफोरनिफ्राय बा गोबां रायजो राजाफोरनिफ्राय रां लानाय अजद सिखारदों दहाय जोङो खौरां लाहैदोंमोन जों खौरां लाहैयोब्ला जाय रां होग्रा आइजोफोर बिसोरो गावसोरनि होनाय रांखौ निर्मल बसुमतारी बिनियावहाय बिफिननो थाखाय निर्मल बसुमतारीनि न'आव गोबां आइजोफोरानो फैदोंमोन दा निर्मल बसुमतारीया खारखोमानानै थानायलाय गोबां आइजोफोरानो दुखु मोनदों आरो रागा जोंदों दा निर्मल बसुमतारीनि बिसिजों न'खरनि सुबुंफोरजों गोबां नांलायलायनायबो जादों दा रां होगिरि आइजोफोरा खौरां बिजोङाव माखासे बाथ्रा फोरमायदों रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांमोननिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना BTCनि बारग' CEM मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो कालि NDR লগত থকা নথকাটো আমাৰ দলীয় মজিয়াত আলোচনা হৈ আছে আৰু হ'ব আহি থকা সময়ত আমি সিদ্ধান্ত ল'ম আমাৰ কোৰ কমিটিৰ মিটিংবিলাক হৈ আছে আজিও আছে তো ইলেকশ্যন হৈ গ'ল খুব হাৰিডলি সব ডিসিশন আমি ল'ব বিচৰা নাই কিন্তু UPPL দল হিচাপে আমাৰ 40টা সমষ্টিত আৰু 445টা প্ৰাইমাৰী কমিটিত এতিয়াও সবে শক্তিশালী হিচাপে আছে সবে কাম কৰি আছে গতিকে অনাগত দিনত আমাৰ কামটো আমি কৰি যাম বিধানসভাত আমাৰ দলৰ অংশগ্ৰহণ থাকিব সক্ৰিয় অংশগ্ৰহণ আৰু ইয়াৰ কাৰণে আমি আজি সিদ্ধান্ত একো লোৱা নাই কাৰণে মই ক'ব বিচৰা নাই মিডিয়া আলোচনা কৰিম আমাৰ MLA সকল আমাৰ MCLA সকল আমাৰ MP সকলো মিলি আমাৰ দলীয় নেতা সকলৰ মাজত আলোচনা চলি আছে আৰু হয়তো নৱেম্বৰ মাহৰ ফালে এটা সিদ্ধান্তত উপনীত হ'ব আৰু এই হিচাপে আমি কাম কৰি যাম কালি BTR একৰ্ড 100% ইমপ্লিমেন্টেশন কৰিব লাগে ইয়াত কোনো কম্প্ৰমাইজ নাই কাৰণ NDP কে আদি কৰি বিভিন্ন দল সংগঠন একেলগে লগ লাগি এই শান্তি চুক্তি কৰিছে ইয়াত ভাৰত চৰকাৰৰ কমিটমেন্ট আছে অসম চৰকাৰৰ কমিটমেন্ট আছে ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ কমিটমেন্ট আছে ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ কমিটমেন্ট আছে গতিকে এটো 100% ইমপ্লিমেন্ট হ'ব লাগিব অনাগত দিনত এটো ইমপ্লিমেন্ট কৰাৰ কাৰণে আমি সদায় মাত মাতি যাম প্ৰেছাৰ দি যাম আৰু কাম কৰি যাম जाथाया जानाया बे निर्मल बसुमतारीया माने जोंखौ गामि गामि फन खालामनानै लेंहरनानै माने न'नि खामानि फैदों न'नि लिस्ट फैदों आं नोंसोरो फैसा 2500 लानानै फै ओरै होननानै बुंदों आरोना फैसा 2500 लानानै फैनानै आंनि न'आव लिस्टखौ होनानै डाइरेक्ट खामानिया फट'खौ लागोन माबायाव सिंगिमारियाव लागोन होननानै बुंदों आरोना ओमफ्राय जों फैबाय बयबो महिलाफ्रा गामि गामि फैजोबनानै बिनि न'आव लिस्टखौ होबाय आरो जोङो लिस्टखौ होनानै जों ओरै थांबाय ओमफ्राय सिंगिमारियाव थांनानै ओमफ्राय जाय बेयाव फैसा होआ माने ओरैजे बारनोनो होआ आरो फैसा होयैया थांनो मोना बै फटक लानाय जायगायाव थांनो मोना ओरै होननानै बुंदों आरो ओमफ्राय दा सासेयाव बारग'वाखै बेयाव फैनाय गासैबो फैसा होयैसो थांनाय जादों आरो बेसेबां करि लाया फैसाखौ 2500 लादों फार्स्टआव 1000 लांनाय जादों थांनाय बैसागआव
बैसागनि 2 थारिखआव लांनाय जादों आरो ओमफ्राय नै दाख्लै मंगलबाराव खै थारिख जायो बेखौ मिथिला बेयाव 2500 थाखा लानाय जादों आरो जोंनिफ्राय केस 2500 मा न' होगोन होननानै बुंदों न' होगोन बिदिनो सरखारनि न' फैनायखौ होगोन होननानै माने गरम खालामहरनानै महिलाफोरखौ लेंहरबाय फैसा नागिरनानै लाबाय दा खामानिखौबो सिंलिमारायाव थांबाय जोङो फटक लानो होननानै फटकखौबो जोंखौ लायाखै फटकखौबो थिखोआखै जेबो मावाखै बियो ओरैनो खना खनला सानै साथामनि खामानि मावदों ओमफ्राय बाखि गासिबो मावनाया जायाखै आरो बे सिजननिफ्राय लादों बायदि फैसाखौ जागोन बिदिनो 100 150 200 जनसोनि जागोन नामा फैसा लानाया बेनि न'आव ओइ गामिखौथ' जों दा बुंनो हाया बे एरियायाव जिखिनि गामि दं बैनि साब्रै बैनि साबा बैनि 6 जन 7 जन 8 जन 9 जन 10 जन बिदि गासिबो फैनाय माने फैसा लिस्ट होजोबनाय गोजा आरो जोंनाव लिस्टआव दंजोबो बेहाय दाबो फैसा लाग्राफ्रा साबेसे फैसा लाग्राया बेयावथ' लिरग्रा सासे बेनो फैसा आजावदों बेनो लिरदों ओमफ्राय बे अमा आरो बे माबा निर्मल बसुमतारी माबाफोर दायथ' दं नामा बियो बिबानफोर गोनां नामा फैसा लिरग्रायाना निर्मल बसुमतारीया निर्मल बसुमतारीया बियो थाबायो बिदिनो न'नि बायदिसिना बिदिनो मावो बियो नोंसिना पन्सायतआव गोलैनाय जोंना पन्सायतआव गोलैयाखै पन्सायत गेलेरिनिफ्रायबो बे लायबाय आरोना पन्सायत गेलेरिनिफ्रायबो लायनाय जादों आरो पन्सायतआव गोलैखायाखै जोंनो फैसाखौ नांफिनगौ मानसिया माने खारखुमाबाय थादों जोंनो न'बो नांला फैसाखौ नांगौ जों बे 2500 फैसाखौ जों नांगौ आरो बेसेबां गोबाव जाखो फैसा लांनाया दाख्लै मंगलबाराव आरोना दिनैजों सानब्रै जासिगोन जोङो बिनि न'आव फैगासिनो जों दा फैसाखौ हरनो हायाखै आरो मानसिखौबो मोनाखै दाथ' नै दिनै लेंहरदोंमोन मानसिया दिनै खारखोमालायबाय डेटआबो गैला ना मा होनदों जानाय नंला ओंखायनो माने जोंहाबो गिबाय आरो কি কাৰণে আহিছিল আৰু কি ঘৰৰ বিষয় কাৰণে আহিছিলে ঘৰ বনাম বুলি ঘৰ আনিব বুলি পইচা লৈছিলে জিঅ'টেক কৰিব বোলে কোনে কি নাম নিৰ্মল বসুমতাৰী কি কৰে মানে এই ঘৰ এনেকে ঘৰৰ কাৰণে ঘূৰে আৰু ন কিবা কিবি কাম কিমান কৰি লৈছিলে 2500 কৰি ঘৰটো দিয়া নাই ঘৰ দিয়া নাই আৰু জিঅ'টেকৰ হোৱা নাই আৰু ইফালে আৰু শুনিছো আমি জিঅ'টেক কৰা ডেটো নাই সেইটো কাৰণে আমি ভয় লাগিল আৰু ন আমি ইমান দিন হাজিৰা সদায় কৰি পেলাই জমা কৰি পেলাইহে দিয়া মানে এই হ'ব 200 100 জন মান বহুত মানুহ নিৰ্মল বসুমতাৰীৰ লগত আৰু কোনোবা আছে আছে কি এইটো তিলু বসুমতাৰী না কি বুলি টাইটেলটো ইয়াতে লোক আছে কিছু বহুত মানুহ ইয়াতে জিঅ'টেক কৰা বাসন্তী বাইদেউ আছে আৰু তিলু বসুমতাৰী আছে এই যে নিৰ্মল আছে বিপ্লৱ আছে এইকেইটা আছে এই 4 জন কেইটা জানো আৰু কি ৰেব নেকি টাইটেলটো নাজানো ৰাজনীতিখন আছে ইয়াতে চব ৰাজনীতিকে ঘূৰা মানুহ ৰাজনীতিকে থাকে সদায় পইচাটো নিদিলে কি ব্যৱস্থা ল'ব এই পইচাটো নিদিলে আৰু কিবা এটা কৰিব লাগিব আৰু পইচাটো আমাক এতিয়া লাগে আৰু থানাত দিয়া নাই যাম বুলিহে ভাবিছো আমি এতিয়া চাই নাযায়